समष्टिनि जि बिसायख'थिनि फोसावनाय हाबाफारि बेवहाय आं बाहागो लादों आरो रायजो राजाफ्रा जोंनि हान्जानि मानसिफ्रा जेरैबायदि फोरमायदों बेबायदिनो धनस्रि समष्टियाव गोबां भट लानानै जोंनि बिजाथि रुजुग्रा मोसाहारिया देरहानानै थांगासिनो दङ। थांनाय 5 बोसोराव रुजुग्रा मोसाहारि बिथाङा जायखिजाया खैफोदनि समाव दुखुनि समाव नांगौ समाव रायजो राजाजों दङ आरो UPPL हान्जाखौ बड'लेण्डनि गासैबो समष्टियाव रायजो राजाफ्रा जेरै एक्सेप्ट खालामदों बेवहायबो खालामदों, बर'आबो खालामदों, माइनरिटियाबो खालामदों। थांनाय 5 बोसोराव BPFआ बेवहाय जेबो मावनानै होनो हायाखै आरो बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब UPPLआव फैदों आरो बे थासारिखौ नुनानै BPFआ गिदों, एटाक खालामदों, बायदिसिना हिंसायारि हाबाफारिफोरखौ आखायाव लादों। बेजों नाथाय रायजो राजाफ्रा जि एसे अननाय दङमोन बेबो गैया जालांगोन आरो बेफोर खामानिनि थाखायनो आरोबाव गोबां भट मोननानै जोबोद रोजा रोजा भट मोननानै 10,000निख्रुइ बांसिन प्राय 15,000 डिफारेन्सआव रुजुग्रा मोसाहारि बिथाङा देरहानो थांगासिनो दं। उदालगुरियाव थांनाय खनसेनिख्रुइ जोङो गोबां बारा मासि मोनगोन आरो दिनैनि तारिखाव नायोबा 7 निफ्राय 8 मासियाव जोबोद मोजाङै जों आवगायनानै दङ। दा नंखायनो बियो बारायबावनोबो हायो। हाग्रामा महिलारि बुंनाय बाथ्राफ्रा रज'ला, बिथाङा जानला मोनला खोथाफोरखौ बुङो। दा हाग्रा बिफानखौ सोरनो होगोन, रेभिनिउखौ सोरनो होगोन, सोलोंथाइखौ सोरनो होगोन, बेखौ बिथांमोना सिमाङावनो सानबाय थानायाव जों सरकारबो दागोन आरो रायजो राजानि खामानिबो मावगोन। बिथाङाथ' गोबांनो डिपुटिसिप होदो अलरेडि। डिपुटिसिपआनो 3 4 होखांबाय बिथाङा। आंथ' खोनादों बिथाङा पर्बत जरानि बिजाथिनोबो डिपुटिसिप होदों आरो मथनगुरिनि बिजाथिनोबो डिपुटिसिप होदों। रिहन दैमारियाथ' 3 नाम्बारावसो दङ होननाय खोनादों। 17 बोसोर चान्स मोन्दोंमोन बड'लेण्डखौ ग्रेड खालामनो थाखाय। बै समाव ग्रेड खालामनो हादिया। दा मा जादु सालायगोन बिथाङा, जेराव बिथांनि लोगोफ्रा जायफोर साननो हनो गोरोंमोन, चन्दन ब्रह्म बिथां, खाम्फा बरगयारि बिथां, बिथांमोनानो गैला बिथांजों। दा दिनै माखौ ग्रेड खालामनो नागिरदों आं मिथिया। अलरेडि हाग्रामायाथ' गावखौ ग्रेड खालामखांबाय 17 बोसोराव। गावनि थाखाय हटेल लुदों, गावनि थाखाय रिजर्ट लुदों, हस्पिटाल लुदों, गासैखौबो लुनानै मेक हाग्रामा ग्रेड खालामखांबाय। दा बिथाङा जि बड'लेण्डखौ ग्रेड खालामनायनि बाथ्रा बुंदों बेवहाय बेबायदि जेबो गैया। बड'लेण्डखौ UPPLआ दिनै सान्थि लाबोदों, खौसेथि लाबोदों, गोजोन मोनसे थासारि दादों आरो गोदान मोनसे जौगानायनि लामाजों दिनै UPPLआ दैदेनलांगासिनो दङ।